गाखोबाय आरो जोंनि फ्लाइट सिङाव दायो फाइनालि नै जोंना एकदमबारे सोराङाखैनो मोनायावनो ओंखारबाय 4टा नामा ने 4टा लाइट गोजा दं नै दोनलांग्राफ्रा नै सासेयाबो थाबोबाय होनांगौ बाससिम थाबायनानै थांसै आरो नै बिसिनाव थाफैदों जोङो बिसिनिजों जों जि खाथि खाथि जागायो होमबाबो ओंखाम जाफैथ'थ' थाबाय आरो जोङो थाफैबाय बिसिनाव हा बारा गोजान गैयाबो ओंखायनो बास स्टपआव थांसै आंना दैबो लानांगौमोन माथो बासआ फैगासिनो ओरैहाय बे नङा जोंना बेसे गिलिर जाखो बेगालाय हा बेसे गिलिर जाखो गंसे खारलांजेनबाय हेलौ लोगोफोर दा नै थांनो ओंखारबाय आरोना बिसोरो दाबो मोनायैनो दङ सोराङाखैनो फुङावनो बास हमनो थाखाय फैबाय आरो नै बेग बुद्रुगासिनो बेगखौ थिखोलांनो हागोन ना हाला बे बोलांनो हागोन ना हाला खोमसि आरो दाबो नै लाइट गोजा बुद्रुगासिनो आं बेगखौ थिखोलांनो हागोन ना हाया गावसोर सानैनिखौ मिथियो खयथायाव मोनहैगोनमोनलाय माबायाव हजोंहाय गुवाहाटि एयारपर्टआव 11:30 माबा मोनहैगोन आरो गुवाहाटिनि एयारपर्टखौ मोनहैगोन दा 8:30 गाखोनानै 3 घन्टा 3.5 घन्टा लायो नालाय ने एयारपर्ट मोनहैगोन आरो माबायाव मा होनो 11:30 इन्डिग'आव गाखोगोन इन्डिग'आव सेवबो होनलायनाय थांगोन जों मालाय गाखोफेरनो मोनाखै बे माबायाव गाखोनायसिगोन आरो मालाय हायना हाया गाखोनायसै आङो रेडि जाजाथाबाय खालि बिरनायावल' एसे फार्स्ट बिरनायावल' गेलेहां मोनो बोरैबा ओमफ्राय बिरखांबाथाय आराम दलद थाबाय थानायनि मोनो गाहायाव नाहरबा ओमफ्राय फिसा फिसा एम्फौ बायदिसो ओंखारनाय समाव थांसैखाय नै माबायाव जिरायफैबाय आरोना बास माबायावहाय स्टेसनाव बास स्टेसनाव दं बेगा थिखोलांनो हागोन दा लक खालामनांगौमोन लक होआखैना नों थांसिगोन आरोना फैयै दिनै 2 थारिखआ सफैथारबाय आरोना बिराद गोबावनिफ्राय टिकेट दाननो दोनबाय ओमफ्राय दा लासै फैयै माला 2 थारिख सफैखो थाल गैला आरो दिनैहाय ओमफ्राय थांनायनि टाइमजों फैगौलाय ना थांसै आरो दा एबाराव आं हाबो हारसिं जासिगोन नों होबाय नामा होआखै दा थांसिगोन आरो बासनि फैखाबाय बासाबो फैथ'नो 6:30 बास फैसिगोन दसे थाना बास फैसिगोन 6:30 आं लक होनो नागिरदों होआखै आङो मैयाहाय मोनानायखाय बे थिखोलांनो हायो ना हाया जाखो आङो नायनोसै one खोन्दो मा दा ओरैनो जिर'आव दोनजोबबानो गोबाव बे ओइ दे दा होखांबाय आरो जिर'आव दोनबाथाय गेवनाय दे जिरायगासिनो आरो बेजोंनो थांदो
siap baik dong. Penuh kayaknya. Bekau dong kayak main खानायखा पिन कार्डा चेक खालामखा दा नङाबा हाबनो मोना माब्ला जाहैगोन पिन कार्ड सुबुङा आंनो सोजोबखादों आं voter cardखौ होखाबाय दा पिनखौसो होखादों बेनो आरो नै पिन कार्डआ मोनबाय अरिजिनेला गोमानानै बानायफिननायसो बेयो होमबाबो ना सेम सफैबाय नानिया खोमाजोबदों गासिबो आधार कार्ड भटार कार्ड माबा माबि खोमाजोबदों बेखौ voter cardआबो नै दाना बिदिसै गावनिबो सान्दिनि आसान दंमोन नै गोदान जाबाय बिदि जाबाय दानिया गावनि आपडेटबो जाखाबायना आंना ने गावनि आसान ओमफ्राय माबा माबि खोमाजोबदों गासिबो बबाव लानानै खोमाखै बेगानो गोमादों गावनि आसानबो दंमोन फैसिगोन दैया ओंखारदोंमोनलै आंखौ नुग्रोदों दैया गैया गारिया फैबाय नै गारिया फैबाय थांद' नै बेगा भिडिअ बनाउने बाय बाय खारलांबाय थांबाय मालाय थांदो थांबाय हनै मालाय खारलांबाय नै बाय लालांबाय थांबाय मालाय नै दासो दा गोबाव नेबाय आरो खारलांबाय दासो नै गाखोखांनानै दसे गोबाव थांनानै खारबाय थांबाय दा जोंहाबो रुमाव थांसै बाय बाय थांबाय 7 number 8 number dongलाबायो नै बिथिंजाय नै जों दा फैनाय गारिया बेनोमोन आरो जोंहा दायो मोनफैबाय चेक खालामबावनांगौसो आरो बेगाबो बबेजों खालामो जाखो आंहाथ' मिथिया नै बेहासो बोग्राया आंनिफ्राय बोग्राया हायोना हाया गाखोनायसै दायो बबेजों अबे मानसिखौ बेहाय खालामसै मानसिखा नै चेक खालामगासिनो आरो टिकेट थांसैना बेहायनो माबाखागोन दा बेहायनो लांफैगोन माबाखौ बेयाव चेक खालामहैनांगौ दा नै दसे जिरायथ'बाय आरो जोङो दाबा ओंखाम जाबाखै नालाय फुङाव ओंखारबोनाय जाहैयाबायदि जोङो हाबबाय आरो जोङो नै दायो सिंथारावसो खना ना बावबो स्किं खालामबावोसो खोमा स्किंफोर जाजोबखांबाय आरो बेगफोरखौबो चेक खालामजोब्बाय फाइदा माबा सान्दुं मोनदांदों नुहुराबो जोंहानो खेबहैनांगौमोन ने जोंना एकदमबारे गोजौआवसो थांनांगौ 36 बिथिंबो थांजायो ने जोंना बैजोंसो ने
फ्लाइटखौ नुहुरोमोन दसे थांबासो नुयो ओमफ्राय थांथ'वासै आरो बेजों सिंथारजोंहाय जों थांसै नै फ्लाइटआ एसे मोस्लिवस्लिवसो नुहुरो आंना गाखोबाय आरो जोंनि फ्लाइट सिङाव दायो 8:40 खारगोन गाखोबाय खोरखिजों लाबाय आङो केमेरा खोरखिजों लानो मोनोना मोनसे खारलांबायबो गोजौआव नुहुरस्लाबासै र'दा दोनगोन दायो मोनफैबाय जोंनाव बैलाय बैहायनो गाखोनांगौआ हनै मोखाङाव दंखायो बिदिनो खालि खारो आरो फट' लानायफोरा नै एकदमबारे मानसिफोरा गाखोहैनोसै दाना ओरैजों थांनांगौ ने नै बेनो आरो जोंना गाखोनांगौआ इन्डिग' औ बहुद दं आरो जोंना गुवाहाटिना बेनो आरो मा कालारनि दं आरो जोंना नैबे इन्डिग'